हेलो एभ्रिवान बरायबाय बयखौबो दिनै दंफैयो आङो बङाइगावआवहाय ओमफ्राय आङो ब्रादारमोनजों दंफैयो ओमफ्राय दिनैहाय एसे पार्टि जागोन आरो जोङो ब्रादारमोनजों ज'नो ओमफ्राय गोबांथार लोगोफोर दङ ओमफ्राय नुलांबाय थागोन आरोना दिनैनि पार्टिया ओरैबायदि आलादा रोखोमनि जागोन ओमफ्राय साफारिजों गोबांथार जाग्रा लोंग्रा बेदरफोर लायबाय जोङो ओमफ्राय बेदराबो ओरैबायदि फेभरेट बुस्थु लाबोबाय आरोना ओमफ्राय दा जालांबाय थासिगोन जोङो नै दङ ओरै ब्रादारमोन जोंना ब्रादारनि न' आरो इयो ब्रादार लोगो सासेनि ओमफ्राय मा गाबहोगोनलाय जोंना सारजनिया माबासो गाबहोबाय नै गदरसो माने लिंहरदों आरोना जोङो बेबायदि खालामनानै बे स्टेट माबाखौसो मोननांगौ दामग्राखौसो दा लोगोफोर नायलांबाय थानो हागोन दा लोगोफोर गारिखौ लानानै जोङो दाबसे जायगायाव थांसिगोन ओमफ्राय बेयावहाय बेदर लायनो थांनो नागिरदों आरोना मानो होनना बुङोब्ला जोङो दाउ खासि लायनो थांगासिनो दङ दाबसे जायगायावहाय दा दिनैनि पार्टिया आलादा जागोन आरोना दा ज' थांगासिनो दङ जोङो ब्रादारमोनजों स' लोगोफोर नायलांबाय थानो हागोन एसे दाउ बेदर हांनानै जादेरनोसै आरोना ओमफ्राय लांफैदेरबाय नै लकेल लानोबा लकेल दं ओमफ्राय बयलार लानोबा बयलार दं नै आसोला ओमफ्राय बिराद गोबां दंबावो बरथिखा जोंहा बेदरा रलिं मिलाव आरो मैगं थाइगंनि बाजार किमान दाम केजि किमान दाम 250 बयलारखौ आदसा 250ल' आरोना ओरैहाय नै केजियावहाय ओमफ्राय बोरमा बेदर मा बेदर दङ नै ओरैहाय थिंजायसो आरो बोरमाया हनै लेबेल माइब्रा सिथाव जागासिनो आङो नै माइब्रा सिथाव नोगोर गोथावमोन माथो जाहैबावनांगासिनो ओमफ्राय बेयावहाय माइब्रा सिथाव लाबाय आरोना नै मा होननांगौ जाखो गोरान सावनाय आरो एनथाब होनो मा होनो बिदिखौ रलिं मिलाव नै फैनानै जाफैनो हागोन ओरैबायदि गोथाव मोनजायो आरोना बेयावहाय ओरै एवगासिनो दङ नै दा बेबायदि आरोखि ना नै ओरैबायदि गोथाव दाउ आथिं बायदिसिना मोनजायो नै बे रलिं मिल लाबायबो नै जादावनानै ओरैबायदि आथा नांबाय बेदराथ' बेदर ओरैबायदि गोबां जाखाबाय ओमफ्राय दिनैहाय जाखावलाबायबावनोसै आरोना जोंनाथ' दिनै पार्टिया एसे आलादा रोखोमनिखा गोगोम जाखागोन ओमफ्राय बेफोरबायदिनो बयलार आथिं मा आथिं मोनजायो आरो ओमफ्राय जोंनानो दिनैहाय एभेलेबेलखा ओमफ्राय बेयाव बनबो बायबाय नै बेयाव बन बायखाबाय बेयावहाय नै बरथि गारियाव औ सेक होनोसै दाउ लकेल बायदिसिना दा होखावनायसै आरोखि ना लोगोफोर ओमफ्राय नै दिनैहाय जेबो इम्परटेन्ट भिडिअ लाबोनाय जायाखै लोगोफोर ओरैनो जास्ट इन्जय नैबे ब्रादारनि बे ब्रादारनि गारि जाखांनायनि पार्टियानो दाबो जोबा जोंना जागासिनो दं दिनैहाय बङाइगावनि लोगोफोरखौ जाहोफैलायबाय आरोना ओरैबायदि गोबां बेदर दा बेबायदि आरोखि उनाव लाबोगोन इम्परटेन्ट भिडिअखौ दा लोगोफोर नैबेयावहाय हांबाय आरो जोङो बेबायदि ओमफ्राय माखासेखौ संनो हरबाय ओमफ्राय बेखौहाय हांबाय ओमफ्राय हनै बसा जोंनि माबा ओरैबायदि जानो आंगायग्रोनानै थानाय साइस नुबाय माथो नुखौलाय बेदरखौ जानो हानाय नंला नामालै बेयाव थौसे संहैबावनायखौ बोरै जाबावनोलै बिदिलाय दा जोंना ब्रादारा नै हांनायाव एक्सपार्टखा डेन्जारलै हांनायाव दाखालिबो जोंना पिकनिक पार्टियाव ओरैबायदि बरियाल' बानायखादों ओरै दङ नै जोंना ब्रादार सासे ओरैबो ओमफ्राय जोंना नै ब्रादारनि न'आवसो थिनथालानि गाहायावसो दङ जोङो नुहुरलायबावा नै बैनिफ्रायसो नुहुरो दा जोंना ब्रादारा गैया आरो दाबसे जायगायाव थांनानै दङ ओमफ्राय जों न'आवहाय लागावदों आरो इन्जय होखोमादों जोङो बेदर हांनाया जोङो ब्रादारनि न'आव दङ नै
अब्ला लोगोफोर दिनैनि ब्लग भिडिअआ एसेनोसै आङो एसे उनावहाय मोजां भिडिअ लाबोनो नाजागासिनो दङ ओमफ्राय आङो टाइम मोनाखै माखासे आंनि बेस्थ'नि थाखायनो ओंखायनो आं इम्परटेन्ट मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै नोंथांमोननि गेजेरावहाय ओमफ्राय नेक्स्ट टाइम आङो लाबोसिगोन आंनि खामानिया जोबनो बारा गोबाव गैला आरोना आंनि खामानिया जास्ट जोबब्लानो आङो नोंथांमोनजोंहाय मोजां भिडिअखौ शेयार खालामफिनसिगोन आरोना अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनिसै बेलासिनिफ्राय लानानै मोनाबिलिसिम भिडिअ खालामनाय जाहैबाय आङो बाय बाय औ औ